खुलुमबाय निउज 24 बड'लेण्डनि रादाबाव आं फुलुमा। दिनै उदालगुरि जिल्लानि कबिरालि दख'रा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों सेथि मासि मोननाय फरायसाफोरखौ बरायबाय। कबिरालि दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि ज्योतिष बर'नि आफाद दैदेननायजों मावखुलिनि नब्लाङाव बरायनाय हाबाफारिया जाना थाङो। बे बरायनाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि आनन्द दैमारिजों हारिमु नेहाथारि रन्जित नार्जारि लोगोसे ओनसोलनि गेदेमा रायजोफोरा बाहागो लायो। जिल्ला आफादगिरि बिथां आनन्द दैमारिया मेहेरगोनां बिबुंथि लाखिना फरायसाफोरनि फरायनाय बिथाङा गोबां सुबुरुन होयो। आरो फरायसा आरो फरायसानि बिमा बिफा गासैखौबो आं सिगांनो उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय। दाख्लै उदालगुरि जिल्लायाव जिल्ला हिसाबै जोङो गासै 10 फरायसाखौ बरायदों। बेयाव सम्भब कबिरालिनिफ्राय जोंनियाव मोनहैयासै नङा होमबा? जों जिल्लायाव गासै उदालगुरि जिल्लायाव बर' मिडियामनिफ्राय 2436 जना एग्जाम लिरदोंमोन। 2636 जों बासिनानै बोसोराव सासे मानसिनो बान्था होनाय जायो। नोंथांमोनाबो मोनहैगोन देरबा नङा होमबा? मोजां मावोब्ला सोरबा साक्सेस जायोब्ला दा बे रोखोमनि मोनसे जिल्लायाव गिदिर मोनसे एवार्ड होनाय जायो। दाखालि फरायसाफोरजों लोगोसे जोङो बे साहित्यिक तिरेन बर' बिथाङा रौतानि बिथाङा साहित्य एकाडेमि मोननाय भारत सरकारनिफ्राय थुनलाइगिरि पेन्सनार दरमाहा मोनग्रा आरो बेनिफ्राय रांसार बान्था मोननाय ओमफ्राय गुबुन बड'लेण्ड एवार्ड मोननाय बे मानसिनो बिथांनो जोङो एवार्ड बे सानखालि फरायसाफोरजों लोगोसे होनाय जाबाय। दा जेखि जादोला दिनै जे जब खालामनो गोनां कारना जाबाय कर'ना भाइरास मोनसे पेन्डेमिक सिटुएसन सोलिबाय थादों। दा गासिबो मुखासो गाननांगौ जिया नुजादों बेसो मोनगोन। जायाबाथ' मानोथो जानो नङा होमबा? दा रोखोमनि दा भेक्सिना फ्राय सेप्तेम्बर मासनि बा नभेम्बर मासथिंसो माने भेक्सिना फैगोन। दा मुलिया फ्राय फैबाय होननानै बे निउसाव होदों। दा गमामायैनो फैबाथ' जोंहा मोनसे मा नांगोन इसोरनि आशीर्बाद होनना बुंगोन नङा होमबा? थैब्रुबनायनिफ्राय जोङो रैखा मोनसे मोनफैबाय। साइन्टिस्टफ्रा दिहुनबाय। दा नोंथांमोननिफ्रायनो आं सानबाय नोंथांमोनाबो देनां रोखोमनि साइन्टिस्ट जानांगोन नङा होमबा? सोरबा मुलि दिहुनग्रा जानांगोन, सोरबा बे रोखोमनिनो मोजां मोनसे इन्जिनियार जानांगोन, दा बेबो मोनसे मोजां सासे प्रफेसर जानांगोन, मास्टार जानांगोन। दा समाजा बे रोखोमसो सोलियो, पृथिबिया बे रोखोमसो सोलियो। दा मोनसे बाथ्राखौ बुंदों प्लेट'आ मोनसे बाथ्रा बुंना गालांदोंमोन। सानफ्रोमबो गावनि खाफालखौ लानानै फोथायबाय थानो नाङा। माखौ फोथायनांगौनो? गावनि हार्ड वर्कखौसो फोथायनांगौ। दा नोंथांमोना दै फरायसा फंबायमोना बिनानावमोना बुंबाय सोरबा 8 घन्टा, सोरबा 7 घन्टा, सोरबा 6 घन्टा मोनो नङा होमबा? रेगुलारलि फरायनायखायसो नोंसोरो फार्स्ट डिभिजनखौ मोनदों नङा होमबा? आरो 10 घन्टा फरायबावनायबा सोरबा नङा होमबा? जिल्लानि टप 10आव गोग्लैयोमोन नोंसोरनिफ्राय, गोग्लैयामोन होनबा? आरो सोरबा जुदि 12 घन्टा फरायनायबा कमल कुमार बान्थाखौ मोनदोंमोन सेन्ट्रेलनिफ्राय 96.33 मोनदों देग्लाय बर' मिडियामनिफ्राय। मात्र मा नांबावगौमोन? 3 मार्कल' नांसिगौमोन माबायाव हाबनो थाखाय। मा नांगौमोन? आसामनि सेबानि टप 10आव हाबनो थाखाय मात्र 3 मार्कआल' नांगौबो जाबाय। मात्र बियो मा ससियेल साइन्सआव बयनिख्रुइ खम मोनदों बै फरायसाया, बे जा बिदिसानाया, बियो ससियेल साइन्सआव मात्र 90ल' मोनबाय। बेयाव जुदि 93, 94, 95 मोननायबानो आसामनि टप 10नि मोनबा बबेबा मोनसे पजिशनाव बियो मोनसिगौमोन। दा उदालगुरि जिल्लानिफ्राय बयनिख्रुइबो पार्सेन्टेज बारा लानानै मार्क बारा लानानै डिमाकुसि UN एकाडेमिनिफ्राय इसा बसुमतारिया मोनदों 93.66। इसा बसुमतारिया गाव दाखालि जिल्लायाव मिडियानि सिगाङाव बुंदों, जोंनि सिगाङाव बुंदों, दिनै नोंसोरखौ बुंनो होनाय बायदि गियालासेनो बुंदों आं डाक्टर जाग्रोगोन सिगां, डाक्टर जाखांनायनि उनाव आङो IAS अफिसार जागोन। आरो बेखौ थाखो 4निफ्राय थिग खालामदोंमोन होनना बुंदों। थाखो 4आव बिमाया
आइस अफिसार जा नोङो बिनि थाखाय मोजां फराय होनना बुंनाया बे साननिफ्राय बियो माने आइस अफिसार जानोना आइस अफिसारा बोरै जायो मोजां फरायनि बेखौ फरायबोनानै दिनै जिल्लानि टप मोनदों कमल कुमार एवार्डआव बियो 3rd पजिशनाव मोनदों सेन्ट्रेलनि फरायनायाव सारा आसामनि 3rd पजिशन उदालगुरिनिफ्राय दा बे रोखोमनि जिखिनि गावनि साननाय हार्ड वर्क खालामदों बोरैहाय दाखालि सोंदोंमोन रबिबार खालि खमाय मोनब्ला बियो सानसे फरायखादो आरो रबिबारबा स्कुलाव थांनो गोनां गैला नालाय टिउसन गैला नालाय टिउसनखौ बे मास मोनथामसो लादों होनना बुंदों क्लास 10आव बिनि उनाव बियो लायासै बे न'आवनो फरायदों न'निफ्राय थांलाय फैलाय खालामदों हस्टेलावबो थायाखै बे रोखोमनि आरो बिमायाबो बुंदों मिडियायाव गाव बिमा हिसाबै फोरोंगिरि आरो बिमाया जेबो नायनाबो होनो मोनाखै फोरोंनोबो मोनाखै नङा होमबा मिडियायाव प्रफुल्ल दामोना लाहैदोंमोन खुब सम्भब जों बेखौ नुदों आरो आं व्यक्ति हिसाबै मोजां मोन्थिनायखाय मोन्थियो फ्राय बे रोखोमनि बिमायाबो बिफायाबो मास्टारब्लाबो गुबुननिफ्राय लिभिं स्टान्डार्डआ बिराद गोजौ थायो बिराद माने हाइफाइ थायो बिब्दिबो नङा फरायसा हिसाबै न'खर हिसाबै हारसिङै ओंखाम गोजां जानानै टाइमाव थाङो स्कुलाव बे रोखोमनिसो माने बाथोनजों जानानैबाबो थांनानै फैफिननानै जिखिनि हेल्थखौ थिग लाखिनांगौ बेखौ लाखिदों माने ओंखामा मेटार नङा बिसोरनि थाखाय बिनि थाखाय बे रोखोमनि मोनसे गाव फोरमायदों जास्ट थांनानै थानो हानाय मोनजालांबानो जाबाय आरो फुङाव थाहैनो हानाय स्कुलाव 2टा 3टासिम थाना फैफिननानै मोनजाफैफिननो नालाय नङा होमबा दा ओंखायनो माब्लाबा बाथोनजोंबाबो जाना थांदों माब्लाबा ओंखाम गोजां जानानै थांदों बे रोखोमनि गाव फोरमायदों दा ओंखायनो हार्ड वर्कखौ फोथायनांगौ होनना बुंदों माने प्लेट'आ दा गिदिर फिलसफारफोर जादों गिदिर साइन्टिस्ट जादों गिदिर डाक्टर जादों गिदिर मानसि जादों आरो बिसोर मानसिफ्रा गावनि गोब्राब नाजानायनिफ्राय जायो जेरै बिथांमोना जेरै 6 घन्टा 8 घन्टा 10 घन्टा फरायदों नङा होमबा 8 घन्टा फरायामोनबा नोंसोर 1st डिभिजनाव फैयामोन 2nd डिभिजनाव फैगौमोन नङा होमबा बा 3rd डिभिजनाव फैगौमोन पास जाब्लाबो दा ओंखायनो बै टाइमफोरखौ गाव बानायनानैसो लानांगोन गिदिर मानसि जानाय मानसिफ्रा सानफ्रोमबो बै स्काई क्रेपाराव उन्दुग्रा मानसि नङा होमबा बिल्डिं बिराद गोजौआव उन्दुनाय मानसिफोरनि न'खरनि मानसिफ्रा सानफ्रोमबो डक्टर जागोन इन्जिनियार जागोन बेबो नङा नों आंनिफ्रायनो इन्जिनियार जायो नों बायदि थानायनिफ्रायनो आं बायदि थानायनिफ्रायनो गामिनिफ्रायनो इन्जिनियार जायो डक्टर जायो गिदिर मानसि जायो साइन्टिस्ट जायो दा बेनिखायनो बेयाव मावनायनि सायाव गावखौ फोथायनायनि सायाव गावखौ जे माबा मोनसे खालामनांगौ बेखौ गोसोआव थि मोनसे डेडिकेसन लानानै माने डिटारमाइन जानायनि सायाव दा बेनिखायनो गावनि गोसोखौ नोंथांमोना थिग खालाम जे दिनै नोंस्रा फाउन्डेसना मोनसे मजबुत जाबाय नोंसोरनि HSLनि एग्जामनि फिथाइया मा जाबाय 1st डिभिजन नङा होमबा जा फाउन्डेसना नोंस्रा एसे मजबुत जाबाय दासो फाउन्डेसन जानो फरायनायनि थाखाय 10नि सिगांथिं फरायनाया फाउन्डेसनाव जेबो केरियाराव गोग्लैया नङा होमबा दासो क्लास 10निफ्राय नोंसोरो बबे लामाजों थांगोन बिनि लामाफोरखौ दायो देवनाखौ मोनहांदों दा स्टार्टसो जादों दिनै 1st डिभिजन मोनबाय गाबोन 3rd डिभिजनबो मोनफिननो हागौ नङा होमबा बा गाबोन फेलबो जाफिननो हागौ हायार सेकेन्डारियाव जाहा जाबाय नोंसोर दिनैनिफ्राय जिखिनि फरायदों बेखौ बे रोखोमनि लाना थांनांगोन फरायबावनांगोन बे रोखोमनि टाइम होबावनांगोन आं 1st डिभिजन जाबाय दिनैनिफ्राय फरायनाया खम जाबायबा गाबोन नोङो 2nd डिभिजनाव फैगोन नङा होमबा गाबोन समफोरनो नोङो 3rd डिभिजनाव फैगोन दा दिनैनिफ्राय आरो 1st डिभिजन मोनबाय आं हायार सेकेन्डारियाव आसामनि मादाव मोजां मोनसे बर' मिडियामनिफ्राय थांनानै आं आसामावनो मोनसे पजिशन लानो बर'फोरनि मादाव बांसिन हाइस्ट नाम्बार लानो एरियानि मादाव आं सासे बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लानानै बा एरियानि कलेजनि मादाव जियाव फरायदों बिनि बयनिख्रुइबो आं साबसिन पार्सेन्टेज लाना आं पास खालामनो दिनैनिफ्राय थिग खालामनानै ला नङा होमबा अब्लाना थिग खालामगोन दा दिनै सिस्टार सासेया बुंबाय आर्ट्स लादों दा आर्ट्स लानानै बेथ' दा दिनै डाइरेक्टलि JNMबो मोनला नङा होमबा डाइरेक्ट मोनला नोङो हायार सेकेन्डारि पास खालामनाय NMसो खालामग्रोथारनांसिगोन NM खालामखांनायनि उनाव JNM खालामनांगोन JNM खालामखांनायनि उनावसो आर्ट्सबाबो BSc नार्सिंखौ मोनहैयो दा लामाया बिराद गोलाव दङ नोंहा नङा होमबा आर्ट्स फरायबाय नालाय नोङो जियानो जा नों नार्सखौ जानो हागोन जानो हाया नङा खिन्थु साइन्सआव थांखाबानो डाइरेक्ट थोंजोंनो JNM मोनखागौमोन बे रोखोमनि आरो दा अब्लाबो नोङो नोंनि थांखिखौ लाङोबा हायार सेकेन्डारिखौ पास खालामदो NM खालामग्रोदो बिदिनो JNM खालामदो नार्सआ जागोन दा फंबाय सासेया दिनै बुंदोंमोन साइन्स लानो साइन्स लाखांनायनि उनाव मा जानो हायो गाव मोनथियाना बुंदों दा बेखौ नोंगौ जों सोलोंनो नांगोन नङा होमबा दिनै साइन्स लाबाय साइन्स लाखांनायनि उनाव नोङो साइन्सआव दिनै
साइन्स लाबाबो इन्जिनियारिं थांनो ना डक्टरथि थांनो हायार सेकेन्डारिनि उनावहाय दा बेखौ थिग खालामखानो नांगोन डक्टर जानो थाखाय मा होनना बुङो बाय'लजिया कम्पालसरि जाबाय आरो बेनिफ्राय मा होनना बुङो इन्जिनियार जानोबा बे साबजेक्टखौ लायालासेनो बेलेग साबजेक्टखौ लाखाबानो जाबाय नोङो दा बेखौ बे मोननैखौ थिग खालामखानो आरो इन्जिनियार जानोबा ना डक्टर जानोबा जानो मोनला साइन्स फरायबाबो नङा होमबा दा अब्ला नोङो हायार सेकेन्डारि एग्जाम होखांनायनि उनावनो लोगो लोगो नों एन्ट्रेन्स परिखाखौ होनांगोन माने कम्बाइन्ड एन्ट्रेन्स एग्जामखौ होनांगोन नङाबा JEE होनांगोन दा बेनि उनाव नोङो हयथ' NIT मोनगोन नङाबा IIT मोनगोन जेराव नङाबा नोङो आरो बेयाव स्टेट लेभेलनि अल इन्डिया लेभेलनि डक्टरनि जा MBBSनि जा फरायनाय बे एन्ट्रेन्सखौ नोङो पास खालामनांगोन आरो बेखौ खालामनो थाखाय दिनैनिफ्राय नोङो मा खालामनांगोन फंबाया प्रिपेरेसन खालामखानांगोन नङा होमबा साइन्स खालामनानै जुदि नों बेयाव थाङानो जाबाय अब्ला नोङो साइन्स खालामखांनानै आं नङा हायार सेकेन्डारि पास खालामबाय आङो रयेल माने BSc खालामनो रयेल BSc खालामखांनायनि उनाव आं MSc खालामसै आं प्रफेसर जानोसै MSc खालामखांना आङो नेट स्लेट पास खालामनांगोन नङा होमबा